बेना आंहा गेस जानायाबो दाबो जोबाखै गारियाव बारदावबानो खें खें साखांबाय थायो ओइ मैया नुनाया निउसफोराव थांलाना निउस होना होबाय दाना एथजा हिनजावा मिसेसा मा जाखो खामदाय जाया लाखिनो फन खालामहरबाय सुइस अफ मोनबाय गोदाव सोराव जादों मैया बे गेस जादोंना सिङाव एमआरआइ खालामदोंमोन आरो दाथ' निउसफोराथ' मोनबा थांखायोआनो थांना निउस खालामना होबाय जाला जाना होदों दा एसे देहाखौ एसेबां मोजां नाङाखै अब्लाबो दा जा मादैया बुंहरनाय हिसाबै नोंथांमोननि गेजेराव ससे बुंनो नागिरदों गासैबो इन्टेलेक्सुवेल बुजिखाजोबनाय बायदि मोनबाय आरो जोंहा नै सार बिथाङा जाबायदि क्लियाराव बुंबाय बहुद साबायखर होदों दा बुंनांगौ मिथिनांगौथ' गोबां खोथा दङ औ जोंहा नैबे आदाया जाबाय माबानि रौतानि एक्स आर्मि बिथाङा आइबि डिपार्टमेन्टआव मावोमोन दा बिपिएफआव जइन जानानै खामानि मावगासिनो दं आरो सारखौबो गोबां सहाय खालामदों बियो सारनि अननाय आरो बिसोर सानदों मोजां मोनलायनाय दङ आरो दा बे आंखौनो दा हेल्प खालामबाय थादों बिदि बेबायदि सोब आंनि टिम जेरै गंब्रै गंबा 10ता गारि थायो सोब बेनो खालामनागासिनो सारखौ जेबो डिस्टार्ब होआखै आरो बिदि बे आदाया दा आं नोंथांमोननि गेजेराव बेखौनो बुंगोन फ्राय जोंहा गोबां सम बारलांबाय बयबो लुबैदोंमोन सानसे समाव 17 बोसोर सालायनाय बिपिएफ दलनि मुरब्बी हाग्रामा महिलायानो फिन आरोबाव बिटिआरखौ सालायफिनथों होननानै मोनसे आसा खालामदोंमोन आसा खालामनाय लेखा जोंनि साननायफोरा जायाखैसै आरो गोबां इसोरनियावबो भगबाननियाव गिर्जायाव मन्दिराव मस्जिदाव बहुद प्रार्थना खालामदोंमोन दे हाग्रामा महिलायानो गभर्नमेन्ट खालामनो मोनथों होननानै नाथाय मानसिनि साननाय आरो इसोरनि परिकल्पना बहुत आकाश पाताल पार्थक्य जायो दा मानसिया जेखौ लुबैयो बे जाया मालाबा इसोरा मानसि लुबैयैखौनो मोजां खालामनानै होयो दा बेबायदिनो थिग जोंहा हाग्रामा महिलारिया गभर्नमेन्ट खालामनो मोननायाव जों जेरै दुखु मोनदों हाग्रामा महिलारिया गभर्नमेन्ट खालामनो मोननायाव गोबां आबाद रंजादोंमोन नाथाय आं सानो आरो बेखौनो बुंनो नागिरदों हाग्रामा महिलारिया भगबाननिफ्राय इसोरनिफ्राय बोर मोननायखायसो गभर्नमेन्ट खालामनो हायाखै मोनाखै मानो आं बेखौ फंनैसो खोथा बुंनो नागिरदों जोंनि साननाय आरो मानसिनि साननाय माबादि पार्थक्य बेखौल' एसे बोरै नोंसोरनि मिथिखानाय नुखानायखौनो आङो बुंनो नागिरदों जोंहा बिटिआर एकर्डनि दफा बायदि गिबियावनो आं बुंनो नागिरदों रन्जन दैमारिनि एकर्डखौ बयबो मिथिगौ रन्जन दैमारिनि हंग्राम खालामनायखौ बयबो मिथिगौ रन्जन दैमारिया सानबाय बुंबाय जे आंनि बे एनडिएफबि संगठनजों रायजोनि बर' रायजोनि रावबो सासेबो आरो सिलाइनि गुलिजों रावबो थैनो नाङाथोंसै बर'नि गेजेराव बिटिसिनि गेजेराव सान्थिया फैथोंसै आंनि केडारफोरा जोबजानाय एनडिएफबिफोरा जोबथेसालियाव थानायफ्रा गावबा गाव न'आव थांथोंसै आंबो गावनि न'आव थांनो मोनथोंसै सेंग्राफोर आं एकर्ड खालामनोसै सेंग्राफ्रा बुंबाय दे सार नों जेखौ बुङो बेनो जाबाय थांबाय दिल्ली एबसुजों एकर्ड खालामबाय न'आव फैबाय साननैसो उनाव रन्जन दैमारिखौ जोबथेसालियाव सोनानै दोनफिनबाय बेनि रिएक्सनखौ आं दसे उनाव बुंगोन सासेबो एनडिएफबि सासेबो केसाव थानाय जोबथेसालियाव थानाय रावबो मेम्बार्सआ दिनै मुक्त मोनाखैसै बिनिफ्राय उदां जानो हायाखैसै नाम्बार 1 बे थांबाय नाम्बार 2 जाबाय जोंहा प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन जे बै सनितपुर आरो बिस्वनाथबो जोंनि बिटिआरनि रायजो मोनसे जासिगोन जों जेखौ जायो बेखौनो जागोन जों जेखौ मोनगोन बेखौनो नोंथांमोननोबो राननानै होनाय जागोन होननानै प्रमद बर'आ बै रायजोनि मानसिफोरखौ बुंदोंमोन नाथाय दिनै दरसेबो नखरसेबो सासेनिबो मानसि बे बिटिआराव लायाखैसै माने अन्तर्भुक्त जायाखैसै हाबाखैसै नाम्बार 3 एकर्डआव थानाय बायदि प्रमद बर'आ सेंग्रा सिख्लानो बड' youth will be considered for recruitment in army, police, paramilitary, SSB, commando गासैयावबो सेंग्रा सिख्लानो साख्रि होगोन होननानै लिरनानैनो गवा दिल्लीनिफ्राय लाना फैखादों बे खोथायाथ' ओरैबायदि मोनसे मोजां मानसिफोरा साननानै लाबाय सेंग्रा सिख्लाया फरायबाय माथो हनै लिरनाबो लाबोखादों प्रमद बर'नि बुंनाया थार हाजार हाजार लाख लाख बर' सेंग्रा सिख्लाया उदालगुरि आरो बाक्सानि मेक्सिमाम इयुथआ प्रमद बर'खौ
फल' खालामबाय बेजोंनो बारसोमजोब्बाय खारन एकर्डनि दफाखौ मावफुंनांगौ बेबो गाज्रि नङा सोरनि बिफाया सानबाय जे बिसारला नोंनि भटआ देग्लाय नांगोलनि अनगायै ट्रेक्टराव गोलैनांगौ प्रमद बर'खौ सिफ खालामनांगौ प्रमद बर'आ सिफ जाब्लाबासो बे एकर्डआव थानाय दफाया मावफुंजागोन अब्ला आंनि फिसाज्लाया साकरि मोनगोन आं मानो प्रमदजों थाङा जानो नङा होमबा बेथ' मोजां खोथासो परिबर्तन प्रमदनि बुंनाय नोजोर बिनि आखरखन फाखनानो मानसिनि गोसोखौ पुरा फाग्ला फाग्लि बायदि खालामदों बेसो थार लिडार उपेन्द्र नाथ ब्रह्मनि सेकेन्ड होनलायनो नागिरनाय रायजोनि गेजेराव जाबाय आच्छा बे थांबाय प्रमद बर'नि सेंग्रा सिख्लाफोरखौ लानाया साक्सेस जाबाय 4 नम्बराव खालामबाय प्रमद बर'आ जायफोरनि स्कुल आरो कलेजा सरकारि जायाखै बेफोरनि सरकारि नङि स्कुल आरो कलेजखौ सरकारि खालामनाय जागोन होननानै खोथाजों बुंनायजों लोगोसे एकर्डआवनो लाना फैबाय माथो बे मोजां नङा होमबा बे मोजां जाय आंनि स्कुला प्रमद बर'आ सिफ जानायावनो जुदि सरकारि जायोब्ला आं मानो प्रमद बर'जों थाङा आंनि कलेजा जुदि प्रमद बर'आ सिफ जाब्लानो सरकारि जायोब्ला आंनि न'खर संसार कलेज स्कुल गासैबो बासायजानायखौ मोनगोन अब्ला आं मानो प्रमदजों थाङा हाजार 15,000निबो बारा मास्टार स्टाफफ्रा प्रमद बर'खौनो उनसंबाय बेजोंनो बारसोमजोब्बाय बाक्सा आरो उदालगुरियाव मेक्सिमाम इउपिपिएलआनो देरहाबाय सासेल' उदालगुरि सानैल' बाक्सा देरहाबाय रायजोफ्रा बिसिंनो थांजोब्बाय जोबनायाव प्रमदआ सिफ जाबाय अब्ला नायदो जोंथ' आर'ज खालामदोंमोन हाग्रामा महिलारिया सिफ जाथों जोंथ' लुबैदोंमोन हाग्रामा महिलारियानो पुनर आरो बिटिनि सिफ जाथों नाथाय हाग्रामा महिलारिया निश्चय परिकल्पना दङ आरोबाव हाग्रामाखौ जों रायजोनि गेजेराव लाबोफिनगोन बिनिखायनो गोसोजों गोसो निश्चय भगबानासो जिथु राजाखौ सायख'यो फुरजाखौ सायख'यो गासैबो जानो गोनां सियारखौ इसोरासो होयो बिनिखायनो जों बुंनो हायो हाग्रामा महिलारिखौ भगबाना बुंदों इसोरा बुंदों नोङो बिटिआरखौ सालायनो नाङा बे बिस गोनां बिटिआरा नोंखौ रायजोजों मुगैजानाय लाबोगोन नोंखौ रायजोआ मुगैगोन नोंखौ रायजोआ सन्देह खालामगोन नोंखौ रायजोआ मुजुदेरगोन सेन्देलनि माला गानहोगोन मानो थाखाय बिटिआर एकर्डनि दफाया मोनसेबो जाफुंनाय नङा रन्जन दैमारिया बे एकर्डनि गेजेरजों गनाय नङा दायनिगिरिया नोंसो जागोन सानजा सिमाया बे एकर्डनि गेजेरजों मोनसेबो बारायनाय नङा बिनि दायनिगिरिया नोंसो जागोन एकर्डआव थानाय बायदि सेंग्रा सिख्लानो पारामिलिटारि आर्मि पुलिस एसएसबि मिलिटारि होनायनि खोथाया जाफुंनाय नङा बिनि दायनिगिरिया नोंसो जागोन स्कुल आरो कलेजखौ सरकारि खालामनायनि खोथाया आसाम सरकार लिरनानैसो हरगोन इसोरनि परिकल्पनाया बिदि लिरनानैसो हरगोन इट इज नट पसिबल फर स्टेट गभर्नमेन्ट टु प्रोभिन्सियलाइज द कलेज मोनसेबो कलेजखौ आसामनिफ्राय सरकारि खालामनाय जानाय नंला होननानै लिरना हरोबा नोंसो दायनिगिरि जागोन बेखायनो हाग्रामा नोङो 5 बोसोरखौ धैर्य हम रायजोनि गेजेराव नोंखौ लाबोफिननाय जागोन नोङो दुखु दामोन दबायदा नङा होमबा हाग्रामाखौ इसोरा माबायदि सियार होआखैब्लाबो बेनो बिटिसिखौ खुंनो मोनि बा बिटिआर सिफ जानो मोनिब्लाबो हाग्रामानि इसोरनि परिकल्पनाया बोरै जालांखो दिनै दायनिगिरिया सोर जाखो रन्जन दैमारिया जेलाव गैयिनि दायनिगिरिया जाखो प्रमद जाबाय सीमाबारिनि दायनिगिरिया सोर जाखो प्रमद जाबाय सरकारि स्कुल दिनै 155टा बर' स्कुल सनितपुर गहपुर धेमाजि लखिमपुरनि स्कुला दानजाजोब्बाय बिनि दायनिगिरिया सोर जाखो हाग्रामा प्रमद बर'आनो जाबाय कलेजखौ खालामनो हाया होननानै लिरनानै हरबाय बिनि दायनिगिरिया दिनै प्रमदानो जाबाय हाग्रामा थाबाबो एखेयानो जागौमोन बेनिखायनो भगबाना इसोरा हाग्रामाखौ रायजोनि गेजेराव आरो लाबोफिननो बेबायदिनो जाबाय बेनिखायनो मालाबा जों सम सानो जोंनि साननायखौ जोंनि प्रार्थनाखौ जोंनि आरजखौ इसोरा खोनासङाखै नाथाय नङा हाग्रामाखौ पुनर लाबोफिननायनि मिजिङानो बेबायदि जाबाय दा बेनिखायनो बयबो मिथिगौ नारबा जानो नाङा हाग्रामाजों आफा इसोरा दङ नाथाय दिनै जोङो नुदों जोंनि गग्रानिफ्राय जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनि लावखारफ्रा गुबुन गुबुन दोलोआव थांनानै गुबुनखौ आपुन खालामना लायनायखौ नुदों नाथाय फंसे बाथ्राखौ जों बुंनो हायो मोजां लावखारा मोजां दैदेनगिरिया मोजां नखरगिरिया गावनि मेन्दा गावनि फोरजाफोरखौ नागारनानै जेरावबो थाङा
होमबा जेरावबो थाङा गावनो जोनोम होनाय बिसाखौ गावनो लुनाय न'खौ गावनो बाउन्डारि होनाय बेंखानाय सम्पतिखौ गारनानै गुबुननि